Senator ni zubam lotus na tam go fin ke server bobar shoy ma je forward nai moharan senator dam gai empai blos ko pura zebes nai lamon jabe hane mani interesting kam da sesta khalamon ang baba फैदो माबा जादना जायाखै बिनानावा जाहांदोंमोन लेथेर फेथेर फिथा आरोना खोबनानै दोनबाय जाख'नो हाला आदाखौ दोननानै जाफैजेननाय लोगो लोगो बेसा दोनथ'बाय नानि फिथा लानानै फैनानै गारिखौनो सिङाव सोखायाखै आरोना समाया जाखाबाय नालाय ओइ प्रभु फुंनिफ्रायनो मेंगुलायबाय आङो थांलाय फैलाय लुखुर लाखार बेखौ बहायहां बैखौ लायहां र' मा र' बेहाबो फुंनिफ्रायनो माजे समाय हेबग्रा नियम दङ माजे समाय मोजां फैदो बिमाया सागरथि गैया दै गिलासेल' बिमा फिसायखौ लागायनानै एसे खामानि मावनोसै जोंहा गान दामै दामै आरोना मोसानो ना मा ना जाब्राखौ फाहामस्रांसै नांगौ मोसानोसै गान नांगौ अके ब्लुटुथजोंसो नालाय सनाफोर मबाइलाथ' गंसेल' उफाय गैया फिसाजोआ बिराद मोसासिगोन आरोना आंना ओमफ्राय आं देखायनो हायाना गान दामबा भिडिअ गैया भिडिअ खालामबा मोसानाय गैया गान गैया होननायसो जानोसै जेबो नंला गान बाजायग्रोनोसै दादां सना दादां बाजाव नामा जेने थेने स्रां स्रिं खालामनानै बिसिबां सफैनो हाबाय फुरा रेडि आरोना ओमफ्राय नै दुगैनानै लागोनसै एसे जि सुनांगौ रेडि नै हाबाब थ' लाजिलायो दुगैखांबाय जोंहा नानिया बोरै सुना फोथा फोननाया बिराद खस्थ' बेखौ फोथा फोननो ओमफ्राय नै बेहाबो फोनथारनांगौ आरोना बेबो दुगैखांबाय आगैया दुगैना दुगैयाखै दुगैदों आगैया आयो सुना नों दुगैहोदों आगैखौ ओमफ्राय नायदो जोंना खायदाया नायदो बेखौ गावहा फोननानै होगोन आरो बा आगैया गोजांदोंना गोजाङाखै माव आगैया आइदि होनदों माम्बा आब' होनदों जारिलं होनदो दे जारिलं पाउडार फोनदों जारिलं होनदो आगैया दावालां होनदो सानायखौ जि मोजां जारियो बियो दावालां सानायखौ दावालां उफ होनलायो अफ केमेरायावसो जोंना अन केमेराबाथाय एसे बेबो गैला सानाया गैला ए सागाबाय ना नों अफ होनबाय नालाय सागाबाय दे नों आगैखौ देलायहोबाय था दे बिमायाबो एसे स्र' हागौबाय बिमा बुरैयाबो इसोरनाव आलारि बाथि फोजोंनानै लागनो हाबाय फुङावनो लागनो हाबा मोजां मोनो स' हागौबाय जागौबाय फिसायाबो नै सिथानि गेजेरजोंहाय जेने थेने आरोना आंनालाय बहाथो सुख सुबिदा ना बेनिफ्राय सासे आब'आ होनदों आंखौ मैयानि खानाय बोनायनि भिडिअ होनायावहाय खानाय बोनायनि खोथा बुंनायाव एबार खानायखौ बोबाथाय होबा एसे दामिखौनो बोजागै होननानै आरोखि आगोलाव माथो बोसोरसेबा बारा गाज्रि जायाखैमोनलाय होननानै नंनाया नंगौ आं एबार बिराद खेयाल लायाखै आरोना कन्डिशनारखौनो आङो माने बै बिफा लाबोनाया जोबनायनिफ्रायनो बायनाखैबो फुनाखैबो ओरैनो सेम्पु लोब्बाय खानाबो मुवाबो ओरैनो दोनबाय ओंखायनो थाबनो एसे गाज्रि जामारदों आरो गाज्रि जानायनि मेन खारनाबो जाहैबाय मा बेथ' आंनि खानायसो आसलिसोना बे लावनायासो जादोंना बाखि बोनायाथ' थिगैनो दंमोन नै लावनायासो गाज्रि जादों आरोना ओमफ्राय बेखौ आङो बोग्राफोरखौ बा दाम बारा दाम खमखौ दाय होला आरोना जेनेबा बिसोरो सानिखौसो स्ट्रेट खालामनानै हरगोन ना मुलि थुलि होनानै स' सिंनि आंनि बे रज'यैखौ बोरै होनानै हरनो नङा होमबा बे सिंनि ओंखारबोनायासो गाज्रि जादों बाखिया थिगैनो दङ नै एसे मोजाङै लोबनानै कन्डिशनार होबानो स्र' मोजां जाफिनो आरोना आरो खानायखौनो माबा खानाय खानबा फाब नांगोन होननाय बायदि खानायखौनो सानफ्रामबो खाना आरोना एखमबाल' खानब्रेद थांबाय ओमफ्राय गैला बांसिन नोंथांमोननिफ्राय खानानै नैबायसो जाखायो दा मैया लोबनायखायसो कन्डिशनार होलायनायखायसो एसे दंथ'यो आरोना बेखिनिया आरो एसे गोजां बोथोरबो जानो हमबाय नालाय गरम बोथोरावथ' नुवाखै होनबा थिखिनि बिन्दो आरोना बाखि बिमा बुरैनि टेनसना बेफोर नङा आसलि खामानिया जागायनोसैलाय फैदो मावसोना ओमफ्राय खुनु रेहाय गैया आरोना आदार लायग्रोआबा माने बिमा बुरैया जेबो मावनो मोना नंला होननाय जादों आरो फै ओमफ्राय नै मा जागोन बिदिजों बिगैखौबो लाफालायबावो आरोना गस्ला गिन्दि गानसोलायबावनायसो दालि ओंख्रि नांलायबावनाय गस्लायाबो ओमफ्राय बिगैना हाबाब गावनो लागोन गावनो बामोनहर आगैखौ बामथ'नोसै हरदो आगैखौ बामसै आयु खर' माथाया जोंख्लाबजोबनायनि मालाय गावजों बिगैजों बिराद थाव फोननानै फैबाय हर आं बामसै एसे थ' नों मेथाइ लाबायना आं एसे बामसै दे आव बाबु मा खालामजोबखो नै सोरनि बाबुनि महरा बिदि जायो थैसिगोन आं खर' मर' फोथा फोनजोबबाय बिमाया गावखौ खाजोब होनबा गावहा बेखौ लागायनानै होयो आरोना नों जाबाय था दे दहायनो रेडि सुनानै दोननायखौ बिमाया अर लागायस्रांनोसै
ओमफ्राय थान्दा नुनानैथ' मिन्थिखाबाय सनाफोर आदारा नायदो दहाय फुङाव फिथा लायनो थांनायावनो बिमा बुरैया मा लानानै फैफादों माल आरोना ओमफ्राय सोंलायगोन आब' दिनै बुट सोमाखै नामा होननानै ये देखो मानो सोमा जानो दहाय फिसालानो ओंखामजों बुटजों एसे एवनानै हरखांखाबाय आङो ओमफ्राय दा बेखौ जालायनोसैलाय आरोना ओमफ्राय लोगोसे गैया दे एकदम बास्केटाव आदारा 0 होनजायो टमेट' थाइनै दङ बेखौबो इस्तेमाल खालामगोन आलु दरनै इस्तेमाल खालामगोन मा दरथामब्रा आलु दरनैल'जों खामानि जायो नामा जाम्बि गावसो जानो ना मा जानोसो नै अमायाबा दरनैल' ओमफ्राय मालखौ नायदो लोगोफ्रा भगबान गाइखेराबो सफैनानै दंखायो फुदुंनानै लागोनसै दाखालि सबायजों दाउ गोरान जानाया बिदिनिफ्रायनो बेदर जायाखैना सानथामानो जालायलायबाय एकदम बेखौनो रानथाबथारनाय बायदि मोनबाय आरोना ओरैबादि हिसाब जानायखौबा सानथामाव खनसे बेदर फवासे जानायालाय माथोना सनाफोर जानांगौहाय देहाया मानो गोजोननो रेडि खालामनानै लागोनसै आङो रेडि जाबाय नालाय आरो माथोबाव जागायबाय एवला एवलि बिराद स्पिडआव संनांसिगोन मानो होनबा आंना ओरै नामायबोबाय सासे सुबुङा बाथोन देनाय हाबाफारियाव जागायबाय ना माव बिमाया बुट गरनैसो लाबोदों थाइबानि गावहासो देफ्लेजोब्बाय लागाव दिनैनि बेदरखौ बिराद फसायदों आङो सुन्दरनो आइ आफा हस्पिटाल खाथिनि आरोना रेजेकसो सोंदोंमोन आङो ओमफ्राय रेजेकआ लाजोब्बायनो ओमफ्राय बेखौनो मोजां लाबोबाय आरो एफा मोजां बेदर हरनायखौ मोजां संसैलाय आरो आं सिगांनि ब्लगआव खिथाखादों दाउ संनो ना बोरमा संनो अमा संनो आं अमा संनायनि रिस्कखौसो लागोन बिराद मोजां मोनो आङो अमा संनो आरो जानोबो दालि बयलाबो ना मागुर मासे होलायनानै रेडि आंनानै जाबायानो आरोना बयलसो बेहाबो जाबाय सुन्दर फ्रोम एवबाय आलुखौबो हरबाय आलुजोंबो फ्रोम एवबावबाय बारा देखायनो हायाखिसै मानो बां बाहेराथिंबो बैथिंजाय रायज्लायहरदोंमोन नालाय बेनिफ्राय नै बुटखौबो गालानानै हरनोसै आरो एसे बुरजा सोमफ्लांदों आङो गोथाङैबा साखाव साखाव जाफ्लांनानै दा जोबखागोन जोबनायालाय नै वाव मा समायनाय मोनो आंलाय बुट होबाथाय फैगोनहाय आंजोंबो है होगोन आं दा बासि बासि जागोन आंहा है नै जाखायो जानायालाय उन्दैयाबो या नैबे गरनैखौ ओरैनो साखाव साखाव जानोसै बेखौ एवनानै एसे फ्रोम खालामबावनानैसो हानानै लानाय टमेट'खौ गारनानै हरनोसै आरोना संनायखौलाय मा रोंखाजोबो बयबो आजिखालि मास्टार शेफ गोजाखा नङा होमबा थावबो एसे आहा आंनि संनाय तरिकाखौ देखायनो मोजां मोनो आरोना है बारा एवबाय थाबा बेदरासो हामलांगोन जायो रुखानाय एवखानाय आरो माबाव खन जाबा खन जानो हाबावबायसो खन जाथ'ला आरो बेदर फवासेबाबो सारायसे खालामबाय आं आलुजों टमेट'जों बुटजों दा दैजों हे प्रभु मा जागोन टमेट' होनानै टमेट'नि कालार हाबहांनायजों सुन्दरानो लाजाला आरोना एसे एवथाबबावनोसै दै लागावनोसै ओमफ्राय मोनसे प्रब्लेम आंना फिसाया गेजेर गेजेर माइरं जानो बिजोबोरा जि जारलाखा ओमफ्राय उनाव आं गोसोखांबाय माबे बाङालि गथ' थाज्रांदोंमोन ना बेनिसो होदावखोना माखोथाय बेनिफ्राय रोंदों बायदि मोनदों आरोना सुगारखौबो होदावदों बेयो ओमफ्राय उनाव आं बादा होनानैसो होआखै ओमफ्राय थेमाखौ नुखाबाय नालाय बिबाय थाग्रा जाबायमोन दा थेमाया मोननै रोखोमनि दोननानै बिमाया बुद्धि खालामनानै मोनसे स्रों स्रों नुग्राया बेखौ खालि दोनबाय नांलानाय एसेल' थाबाय आरोना ओमफ्राय मोनसे हरलिक्स थेमा बिदिजोंसो दा बिला बावबाय आरो सिनिखौहाय खिन्थु माइरंखौ एकदम माइरं आरि सुनो लाबाथाय बिनो नागिरो आरोना ओमफ्राय एसे होथारनांगौ उदै थुदै साजानोसै गिलायलांबाय आं खिथानो रोङा मानो रोङा जाबाय सनाफोर एसे दै हरनोसै एबार नायदो उदफाथ आंनो मोना सौयैनि खायदा बुरैया ओंखारदो नानि भगबान गोलैबा आं दाय गैया आं मिन्थिया खिन्थु गाबनो नांखाया फाजासो नालाय एसे हरबावगोन र' नायदो खनबेसे न' सिबनो दा बुंसै एसे सिबसुनानै लायाबालाय आरो माथोबाव ओमफ्राय हासिब दांनायाव आं मोनसे खोथाखौ गोसोखांबाय आरोना
भिडिअफोर नुला बे होमबा मा होनो हासिबखौ बिदि दोननांगौ बिदि दोननांगौ बिमा लक्ष्मीनि रुप आरि होननानैहाय बिमा लक्ष्मीनि रुप बेखौथ' जेनेबा आं गोदोनिफ्रायनो जोङो खोनाबोखादों हासिबखौ हारसिं जोनो हामा हासिबजों उमुखखौ बुनो हामा सैमाखौ बुनो हामा मानसिखौ बुज्रावनो हामा बेफोरबायदि होननाया नङा होमबा बेनिफ्राय हासिबखौ ओरैबायदि दोननांगौ होननानै दालाय भिडिअफोर ओंखारलाबाया दाथ' बर' मा नाम मोनथाय चेनेला नायगासिनो दंमोन आरोना आङो बर'नि दालाय बुजायबाय थायाखै आं बेखौ नायदोंमोन आरोना ओमफ्राय हासिबजों माख्रा बेन्दोंफोरखौ बुख्लायनाङा माख्राखौ फुथारनाङा बेफोरबायदि बबेबा लिरनाय सास्त्रआव लिरनाय दङ होननानैहाय शेयार खालामदोंना बियो खिथायै ओमफ्राय आंबो दाना फालन खालामनो सानो आरोना खिजानि बिमा लक्ष्मी आंखौबो एकदम जबरदस्त अनो खोमा लुफावना हरो खोमा जाया सनाफोर फालन खालामनानै दाना न' सिबनानै दहाय फुंनि खोथा ओमफ्राय मा होनो माख्रा मासे नुबाय आङो दाना आयो हासिबजोंथ' बुनो हामा बेखौ भिडिअखौ नायस'नांबाथ' हासिबजों ज्राव बुनानै फिउ सिबगारलांसिगौमोन आरो माख्रा बेनो गोजौआव एसे नुदोंबा हासिबजोंनो सिफ्लेखायो आङो ओमफ्राय दाना बिदि होननायखौ नुबाय नालाय गोसोआव फैनानै माख्राखौ माजों बुनो माजों मानो बाहेरायाव बुग्रा लायगौमानि मालाय माख्रायासो खारग'लांबाय आरोना दा आं मा खालामबावनो हासिबजों बुनो होना बुवा सनाफोर नोंसोर मा बाथ्राखौ फोथायो आं बेखौथ' मोनथिला ओमफ्राय हासिबफोरखौ बोरै दोननांगौ बोरै मानांगौ जा फालन फसन खालामनो नागिरो आरोना आङो ओमफ्राय जाया आंना आरो फुंफोराव स्रां स्रिं न'फोरखौ सिबस्रांनांगौ बेथ' नंगौ गोदोनिफ्रायनो बेथ' आइ बाबा आबै आबौमोनानो बुजायखायो दाथ' जालायलांलासो आरोना आंना ओंखायनो आंखौ इसोरफ्रा एसे रागा जोंलाय लांबाय नामाथाय फैसा थाखाया आखायाव थाया जागासिनो दं आरोना सनाफोर आं बेखौबो सानो बेफोर आंनि बाहायनायनि सायावसो जाखिनि मोन्दों बेजोंनो गोजोननांगोन नोंना मोननो लागा गैयाबा माबा गैयाबा ओमफ्रायथो माने लुफावनानै हरनो बे बिमाया लुफावनानै हरनो नङा होमबा बाट जोङो साब सिखोन थानाया मोजां आंनि हिसाबैबा हासिबफोरखौ जेनेबा सैमा अमा बेफोरखौ बुवाबाथ' मोजाङानो ओमफ्राय आं माख्राखौ माने बुयो आरोना बुफ्राङो सिफ्लायबाय ओमफ्राय एफाजोंनो बुबाय आङो मिथिला बेफोरनि थाखायसो बिमाया आंखौ एसे थोआ खालामखो ना माखोथाय बाराद्राय मोजांनिबो खोथा नङा सनाफोर सास्त्रआव लिरनायफोरा नों आं मामुलि मानसिया लिरा बेवहाय गोरों गोराफ्रासो नायबिजिरनानैसो लिरो नङा होमबा सिगांनिफ्राय मा सोलिबोगासिनो मालाय बेफोरखौसो ग्रह नक्षत्र बायदिसिना नायबिजिरनानैसो लिरो स' फालन फसन खालामनो हायोबा मोजां ओमफ्राय दा माथो बुंबावनो आरोना आंबो एसे फालन फसन खालामनो सेस्था खालामबावनोसै खिजानि थाब फैसाफ्रा आंनाबो जमा जानानै बिमाया अननानै एकदम न'फोरा लुनानै थानो हायो खोमा निजा न' आरोना मालायनाव थागोमा बायनाय मा बायनाय आंनाबो बहुद जाफुंसारनांगौ दंबावो साननो नाङा जे आंनाबो थोबाय होननानैहाय मानसिफ्रा बुङो जेखौ मोनो बेखौनो थोयो जेखौ मोनो बेखौनो थोनांगौ खिन्थु माखासे ओरैबायदि दङ नांबावथारगौ होननाय बुस्थु दङ आरोना स' बेफोरखौ आंबो लुगैयो आरो बेफोरखौ लुगैनानै माबा मोनसे मोजां फालन फसन खालामबा गाज्रि जायो बे नङा आरोना आरो आङो हासिबखौ बिसिना सिङावसो दोनोमोन आरोना ओमफ्राय बिसिना सिङावबो दोननो हामा होननायखाय बेखौबो आं लरायनानै बै खनायावसो दोनहैलायबाय आरोना बिसिना सिङावबो दोनबावलायासै आरो सोरबा बुङोना हासिबखौ थियायै दोननो हामा सिबनानैहाय फुथुनानै दोननांगौ थिया दोननोसो आं मोजां मोनो ओमफ्राय दा फुथुनानैबो दोननो होलांबाय आरो फुथुनानै दोनगासिनो दङ बेनिफ्राय थोरिनि हासिबखौथ' नों फुथुनानै दोना गोदोनिफ्रायनो नुबोदों फसंनानैसो दोननाय नुयो जोङो मोनथिला बेसेबां सैथो बाट हानायमानि साब सिखोनजों लोगोसे एसे नाजालांसै आरोना बेवहाय ओमफ्राय आं आंनि साननाय हनायखौसो बुंदों दे आरो गोबां साननाय दंबावो बुंजोबनो हाया सावरायनो मोनबा मोजां मोनो ओमफ्राय दा आं जास्ट आंनि साननायखौसो बुंबाय आरोना बेहाय माबा मोनसे फोथायालासिनो बुंदों बे नङा दा आंनि जालांबाय थानाय साननायखौसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै आंनि अनजालि बिमाफोर आरो सोरबाफोर नोंथांमोन नायफ्रांनायफोरा गारनानै गालांबानो जाबाय आरोना कमेन्टआवहाय माबाफोर लिरनो गोसोबा बेनि बिसयावहाय मोनबाय आरोना मा नांबावगौ नै प्रभु बोरै लब जाया जानो आं नै मेजेमा सनाफोर मोदोमबो दङ मेजेमबो दङ आं बेदरखौ बिराद फसायथारदोंहाय मोनबाय जाबाय साखिबाय थाला आं संख्रि बानलु एसे थिग जानाय बायदि मोनखाबाय जाय अमा लाभार आं बायदि बे लुबैखासिगोन आंनि ओंख्रिखौ नुनानैबो आंथ' लुगैनानै खुदै रग'नोल' बाखि आरोना लोगोफोरनि गोथाव अमा बेदर संनाय भिडिअ नायनानैहाय स' आंनिखौबो लुगैबा आंखौ गाज्रि मोननांला आरोना उन्दुलांबाय सनाफोर जेने थेने आरोना बिमाया ओमफ्राय जाखोमानोसै होननानै ओंखाम हाननानै लाबाय नै बुटखौ नायदो जेंगा मागाव लाबाय आरोना बेखिनियानो आरो जेबो एक्सट्रा ओंख्रि गैया सनाफोर धुमनानै लागोनसै खेंख्ले मेंख्ले दिगदार गैयाबा आं गाहायावनो जिरायनानै जानो मोजां मोनो आरोना
स' गाहायाव जानोसै दाथ' फिसाजोबो उन्दुदों नालाय इसोर बिदिनो मोनजाबाय थाथों आरोना आरो आलुआथ' गोथावखा आलुजों सोर हानो नङा होमबा सोरनाबा बेनिफ्राय संनायखौ देखायबाय नालाय नै बेदर दरसेखौबो गब जानानै देखायनोसै आरोना ओमफ्राय सोरबा दुस'बाबो आङो माने सिखारनाय नंला आरोना खुगाया गालांबाबो आसलि अमा जाग्रानि जाद नालाय ओमफ्राय दालिखौबो नै एसे लोंबावलायबायसो आङो दालियाबो जायो तेजपात्ता मोदोमलायनाय आरोना रुनायबाबो माने अमायानो मेजेमखा बेजों जादेरनायालाय आरो माथोना सोरनाफोर जाला जानानै लानोसै जानायखौलाय मा देखायबाय थानो आं बारा देखायनो हाया नै बुटखौबो बिदिनो जायो आङो गब गाबनो जाग'नो हाबाय सोरनाफोर फिसाजोआ दिनै सिखाराखै आरोना थेवबाबो आं स्ल' मसनाव जायाखै स्पिडावनो जादों आरोना ओमफ्राय ओंखाम लाबावदों आं ओमफ्राय नायदो 5 मासनि प्रेगनेन्टजों फुरा समान उदै आरोना मैया लोगोफोर फैनाया ओइ देरसिनबायसो नामा उदैया होनलायलांबाय एकदम 5 मासनि समान नुथारबाय जाहैदों आरोना नोंगौबो नै एकदम आरोना जानायखौबो गारनो हाया एक्सारसाइसबो खालामला डाइटिंबो गैला जेबो गैला रुल्स फल' जेबो गैला जानाय माथो खालामबावनो फौजि बिथाङासो फैनानै गुल्ला बादाव फैलायसिगोन होनलायनाय आरोना मैया एदावलांबाय फाफिफ्रा आंखौ उदैया थोन बुंब्रांब्रां नुबा बादाव होनबा बेबायदि आरोना थ' बारा सिन्था खालामनांगौ गैया आंहा बिथांनो खिन्थाहरबाय थाखायो बिफां बिराद बारायगासिनो दङ गेन्देर जाथारबाय होननानैहाय ओमफ्राय माथो खालामबावनो होननानै बुंखायो आरोना गावबो नों टाइमखौनो होनो हालाबा गावनि थाखाय होनना मालाय बुजिखायोसो फिसाजोआबो सिखारबाय आंना खि मा जानोसै ओंखामखौनो जायाखै आरोना सोरनाफोर ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय नै जाग्रा दा लावबावदोलाय नै बेबायदिजोंलाय बोरै उदै देरा जानांगौ एसे लुखुर लाखार मावनो मोनबासोमोन बाट नै रेडि स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय